하이게 DDDC 일렉트로닉이 ini mahaiken no singren kapar ni borok siri gai sangka supply ama hiken no tabuk hasteo belekino thungrun kapar ni bisuti siri gai tongman ini ompites nonggo sabunuti nung kaplai khenem tong bisu Hambai belai kok nang manin norok singka no ang belai kin norok nang hambai gitu awat lukun sai mansina karon jehitu tabuk to joto no kaplai tabuk to joto no borau sawo ang bek painai bobo painai IPFT to sawo painai BJP to sawo painai motha ko painai बॉबी जोरियांग को पाएंगे जो होगा बाद में 17 तारीख के बाद जो जीतेगा वही सिकंदर हो जाएगा हाइके नि खाबाले नों नि थाव तामो ओपिनियन दं नि खाबाले नों साबुन कप्लाइ थायो इंग्लिश नायनो बो पार्टी एक्चुअली जानिजार वानसो मुं तो तम खरच एखनो जानिजार चुज दङ अब लोकर सिनाय आं सुदु व्यक्तिगत वानसो माबाय तो पासङै मांगला अब जनता नराय नों बाहायनो खरकचा जनता बा तिनि उचं मारिनो तिनि बाहायनो कतरमा बार जातंगो नि बुत कायसारि माबाय एमएलए एमडीसी चालायनो थांगो हाय दिबा हापां फाय हापां स्लाय जागो हाकिनि नि खाबायले नों साबुनो तिनि ओ एमपीटी संनि ओटीपी एमडीसी चं मारिनो तिनि साबुनो नायनो मुखं मुखां एमडीसी एक्चुअली आंथ खरकसा पार्टी आइपिएफटी सपोर्टर एक्चुअली आंबो एकजन सोशल वर्कर आंनि व्यक्तिगत आंनि पार्सोनाल व्यक्तिगत नि आंनि पार्टी हामजाक मानो सुदु साका कायतो अब जनता चुज खायनो हाके ताबुकतो इलेक्शन फाइटंखा हे दिनै लाइथांनाय इलेक्शननि परेव राज्य सरकारनि बिसिंथि हाय केबल केन्द्र सरकारनि बिसिंथि एलाइन संलायथा दखन 3 इंजिन सरकार हिनजागै दङ ओ 3 इंजिन सरकार ओ हापांनि बिसिंथि नरगनि कानिवो ताम डेभलप खायजाखा बेलाय नांगौ मानिखौ गाबो अब स्राय लुकुरनो सायमान जत लुकुनो चुज खायतङ ताबुक समा उनाय इnya लुकुरं बेसमान खामानि अब लुकुनो सानाय आं व्यक्तिगत साका करपसननि बुमु फुरमानि कलायनाय करपसन पार्टी न चायाखि मानि कलायनाय अब लुकुरनो चुज खायनाय ना गाव सामान बुजियाखना नों खरपसा आइपिएफ नि सापुता नोंताबो खरपसा आइपिएफ नि सापुता नों बाहाय नो हापांग दङ राज्य ताई खरपसा दिप्रामथान सापुता बो बाहाय नो राज्य सरकार दङ ताई खरपसा अंखा बीजेपी नि सापुता बो बाहाय नो राज्य सरकार ओ तीनजना इंजिन सरकारनि बिसिंथि नरकनि गामियाव ताम डेभलप जाखा अबन थिसिन एक्चुअली जे समय ट्रिपल इंजिन तो जे गायदाबि फाइमाने तो उसुकनु गया कारण जेहेतु साकांखाय खुखामया खलायनाय अब जनता बो जतनुगो जनता सायमान अब जतनु बाहाय चले तब पारानी लुकुरं सायमान अब बसक हाम या अब लुकुनु सायमान लामा बरनायदि बसक दुर दुखनाङै दङ अब जे चालक नाय आबरनो सि जोंसिया लुकुरं बुचिना आनि सिनि मोन कami kami